खावलायबाय दा नोंथांनि सोंनायखौ आङो बेखौनो दिनै बुंगोन गोबां समनिफ्राय BTR एकर्ड जानायनिफ्रायनो जोङो खर'आव हमगासिनो दं आखाइ होनानै दुखु नांथावथाव बाथ्रा दा गिबियावनो जों मानो दुखु नांदों होननानै बुंबा BTR एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंनि आगोलाव मोनखानाय गोबां पावार एन्ड फांसन बेवहाय खहा जानायखौ जों नुदों नोंथांमोनहा नैबे मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट BTR एकर्डनि बेखौ नायब्लाबो नुगोन बेवहाय लिरनाय दङ जे 1993 आव BEC जादों 2003 आव BTC एकर्ड जादों आन्डार 6 शेड्युल होननायसो दं किन्तु BTR एग्रिमेन्ट पिस एग्रिमेन्टआ जे मोनसे अट'नमास सेल्फ गभार्निं बडि बेखौनो मेनसन गैया दा अब्ला BTR आथ' बे एरियाखौसो खिन्थायो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन अर्थात आगोलनि जे BTAD मोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बेखौसो BTR होननानै रिनेम होदों किन्तु आगोलनि BTCनि जेनाखि लकेल सेल्फ गभार्निं बडि होननाय अट'नमास काउन्सिल होननाय बे गैया दा बिदि थायोमोनबा BTR मोनसे गभर्नमेन्ट जागौमोन नंखायनो जिहेतुके BTR मोनसे एरियासो बे मोनसे काउन्सिल गभर्नमेन्टबो नङा 6 शेड्युलबो नङा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलबो नङा नंखायनो दा BTR गभर्नमेन्टआनो नङा BTR जिहेतुके गभर्नमेन्ट पावार लाबोनो हायाखै BTC बादि BTCआथ' सेल्फ गभार्निं बडि होनखादोंमोन अट'नमास काउन्सिल थिग BTR बिदि लाबोनो हायैखाय दिनैहाय बिथांमोनहा BTC काउन्सिल सेक्रेटारियेटनि जेनाखि गेटनि साइनबर्ड बाहायबो बिथांमोनहा BTR लिरनो हायाखै मानो BTR इज नट ए गभर्नमेन्ट एट अल जेब्लानाखि बिथांमोनहा BTR खौ गभर्नमेन्ट होननानै पार्लियामेन्टआव रायजो सभायाव पास खालामनानै प्रेसिडेन्टनि सहि लानानै बेखौ एक्ट हिसाबै लाबोनो हागोन अब्लासो बिथांमोनहा गभर्नमेन्ट अफ BTR खौ लिरनो हागोन आनटिल एन्ड आनलेस BTC एकर्डखौ डिनाउन्स खालामनानै पार्लियामेन्टआ बेखौ BTR गभर्नमेन्ट BTR अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल होननानै जेब्लासिम लाबोनो हाया बे समसिम बे प्रेसिडेन्टनि सहि जागौमानि बिसोरो BTR गभर्नमेन्ट लिरनो हाया किन्तु दुखु गोनां बाथ्रा बिथांमोनहा BTR गभ होनबाय थायो जाय माने खुब लाजिथावथाव बाथ्रा दा BTR आव जेबो सेरोखोम बिदि पावार एन्ड फांसन गैया नंखायनो दिनै BTR गभर्नमेन्टनि खुनु CEM खौ पावार एक्सारसाइज खालामनाय जोङो नुनो मोना बिथांमोनहा ओरैनो सायाव CEM होनना लायो एक्जिकिउटिभ मेम्बार होननानै लायो किन्तु बिथांमोनहा जेबो फाइल पत्र दांनो मोननाय सहि होनाय फाइल पुथा जायखौ BTC आव आगोल नुदोंमोन दा बेबादि खुनु अफिसियेल प्रसिडियर सोलिनायखौ जोङो नुनो मोना दा बेनि खारनाबो बे एग्रिमेन्टआवनो दा हमना लादो BTR एकर्डआ जोंखौ बोरै खहा खालामदों एक नाम्बारावनो जोङो लादो 3.1 आव होदों inclusion of villages contiguous to BTAD and having majority tribal population as demanded by the organization. Organizationफ्रा बिदोंमोन जे BTAD नि contiguous नांजाबफानाय जायफोर गामिया मेजरिटी ट्राइबल दं बे हाबनांगौ दा मेजरिटीनि मिनिङा मा 50% नि एसे बाराबानो बेखौ मेजरिटी होनो 52% 53% आरो बेफोर गामिया BTR आव हाबनांगौमोन किन्तु दाखालि 26 जानुवारिनि माने लेक्चाराव गणतन्त्र दिवसनि पालन खालामनायनि लेक्चाराव हिमन्त बिश्व शर्माया मा होनखो बोले सनितपुर गहपुर बिहाली बिश्वनाथ बिसोरनि 80% नि बारा ट्राइबल थानाय गामिफ्रा हाबगोन होनना बुंदों एकर्डआव दङ मेजरिटी आरो बिथाङा होनबाय 80% नि बारा 100% नि बाराबासो 100% जाबासो बियो हाबगोन होमबा मेजरिटीनि मिनिङा 80% खौ बुजियो बा 100% खौल' बुजियो नामा बेथ' रं इन्टारप्रिटेसन खालामबाय इट इज ए रं इन्टारप्रिटेसन इन द मेटार अफ मेजरिटी वार्ड मेजरिटीयाथ' नोङो सासे सानै बाराबानो बेखौ